जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटि सिमावथ' जेबो दावराव जायाखै बे समाव दावराव दावसि खालामग्रा एनडिएफबिआनो खालामदों। खुलुमबाय बयखौबो जोंनि बर'नि माखासे राजनीति दैदेनगिरिफोरा सिगाङाव जालांनाय जाथायफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफिनलायनानै राजनीति खालामनाया बे गनायजाथाव नङा होननानै आं सानो। रायजोफोर थारैनो सिगाङाव जि जालांबाय बैफोर जालांनाय जाथायफोरखौ दा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुरखांफिननानै बुंफिनलायनानै सानैसो दैदेनगिरिफ्रा मा राजनीति खालामनो सानदों फालाय? बेनो जाबाय नामा बर'नि माखासे दैदेनगिरिफोरनि राजनीति खालामनाया? 17 बोसोराव बिटिसिआव बिपिएफ सरकार थानाय समावहाय जाबायदि जाथाय जानानै थांदोंमोन बैफोर जाथायफोरखौ फिन रायजो राजाफोरनि सिगाङाव खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय बुंफिनलायनायखौ जोङो खोनानो मोनदों। बिटिआरनि एम रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों थांनाय साननैसो सिगाङावहाय, मैया आं बे भिडिअखौ होदोंमोन, नोंथांमोना जायफ्रा नायदों नुखादों नङा होमबा? जानानै थांखांनाय जाथायफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङै राजनीति खालामबाय थायोब्लाथ' निसय बेरेखा दोलोआ रागा जोंखागोन। बिनि हेंथायैथ' बेरेखा दोलोआ बुंखागोन नङा होमबा रायजोफोर? दा बेबायदिनो जादों। थांनाय साननैसो सिगाङावहाय बिटिआरनि एम रन्जित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन, माने सिथार बुंनाय जागोन, आगोलनि बायदि सासन माने कारापसन जागोन, आगोलनि बायदि सासन माने ब्लाड सेट जागोन। दा बिथांनि बेबायदि बुंनायनि सायावहाय गोख्रों रावजों फिनजाथाय होफिनदों प्रह्लाद ब्रह्म बिथाङा। आगोलनि बायदि सासन माने ब्लाड सेट जागोन। फेरेंगा रन्जित बसुमतारी बिथाङा बेसलेस खोथाखौ बुंबाय थायो जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटि सिमावथ' जेबो दावराव जायाखै बे समाव दावराव दावसि खालामग्रा एनडिएफबिआनो खालामदों बा सोमावसारग्रा आफादफ्रा खालामदों। दा बेवहायनो अबर सृष्टि जादों, मा जादों, गावजों गाव दागा हांगामाबो जालायदों, मानसि बुथारनाय जादों। बेथ' बे हाग्रामानि दिनाव जानाय नङा। बे हाग्रामा सासे सरकारि मानसि जानानै खुंथायखौ मोजां पिस लाबोनो थाखायसो खामानि मावबाय थादों आरो एनडिएफबिखौबो रायलायहोबाय थानो बिराद नाजाबाय थानाय जादों। दा बेवहाय बिथाङा बिदि बेसलेस बाथ्राखौ बुंनो नाङा। दा दिनैहाय जा सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जाबाय थादों बेवहायथ' बिराद निरिह मानुखौ दिनै बुथारगासिनो दं। जनकमोनखौ बुथारबाय नङा होमबा? झारबारिनि आरो पर्बदरानि सासे, बिथांमोननो जास्टिस दाबो होनो हायाखै। आरो झारबारियाव बन लायनो थांग्राफोरखौ बुथारबाय, बिथांमोननोबो जास्टिस होनो हायाखै। साख्रि बाख्रि होनाय खोथा दंमोन, बिथांमोना दाबो होनो हायाखै। दिनै बिटिआर एक्टखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै। बिथां लाजिनांगौसो। दा सोरबा मोनसे सरकारखौ सालायबाय दावराव दावसि खालामगोन, बे मोनसे जुक्ति जानो हायो नामा? गतिके दिनैहाय फेरेंगा मोनहा मानाव गेदेर बिथांमोनहा दिनै बेबादि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथांमोना मावनानै देखायथों। दिनै बिटिआर एक्टनि इमप्लिमेन्टेसन खालामनानै देखायथों, 60टा समस्ति बानायनानै देखायथों, मेडिकेल कलेज बानायथों, ट्राइबेल इउनिभारसिटि बानायथों, दिनै इलेक्सनखौ थिग मथे फाथिथों, रन्जन दैमारिखौ बख'थों। बेबादि खामानिखौ माव। बिथांमोना गावसिनि खामानिखौ मावनो नागारै मालायखौसो दिनै समाल'सना खालामबाय थायोब्ला बिथांमोननोबो बुजिबाय बिथांमोना सासे अजय्य राजनितिक नेता। बिथांमोना रायजोफोरनो मालाबाबो जास्टिस होनो हानाय नङा। रायजोफोरखौ थगायनायानो बिथांमोननि खामानि, दिनै इउथ्सफोरखौ थगायनायानो बिथांमोननि खामानि, फरायसाफोरखौ थगायनाया बिथांमोननि खामानि, दिनै रायजो राजाफोरखौ थगायनायानो बिथांमोननि मोनसे प्रायर एजेन्डा होननानै दिनै जों बुंनो हायो। बर' डाঙरियार ভিজন ডকুমেন্টস আৰু এই বিটিআর একৰ্ডৰ দফা কি পাৰ্থক্য আছে? একোটো পাৰ্থক্য নাই। বিটিআর একৰ্ডৰ দফাবিলাক যেনেকুৱা এনে পৰি থাকিছে, ঠিক তেনেকাই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ ভিজন ডকুমেন্টৰ পেপাৰবিলাক এনে পৰি থাকিব। চেন্ট্ৰেল চৰকাৰ আৰু ৰাজ্য চৰকাৰে যেনেকৈ এনে পেলাই ৰাখিছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ বিটিআর একৰ্ডৰ দফাবিলাক, এনেকৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যিটো ভিজন ডকুমেণ্ট এইবিলাকো পেলাই ৰাখিব না, একোটো নাই। তাৰ কাৰণে এই ভিজন ডকুমেণ্টৰ দ্বাৰা ৰাইজে কিবা আশা কৰিব পাৰে জানো? একোটো আশা কৰিব নোৱাৰে। প্ৰমোদ বড়োৰ দ্বাৰা কিবা এটা ডাঙৰ আশা কৰিব পাৰে জানো? ৰাইজে নোৱাৰে। তাৰ কাৰণে কৈছোঁ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ দ্বাৰা একো নহ'ব। বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী প্ৰমোদ বড়োৰ দ্বাৰা একো নহ'ব বুলি একো আশা কৰিব নোৱাৰাৰ দৰে তেনেকুৱা এই ভিজন ডকুমেণ্টছ একো কামত নাহিব। কৰিব পাৰিলেতো ভালেই আছিল। বিটিআৰ একৰ্ডত দেখোন ভাল ভাল কিছুমান দফাবিলাক আছে, এইবিলাক কৰি দেখাওক না। আৰু এই নতুনকে যিটো ভিজন ডকুমেণ্টছ এনে কি বস্তু? বিটিআৰ একৰ্ডত দেখোন গোটেই বস্তু আছে।
এইবিলাকে যদি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যদি একো কৰিব পৰা নাই, এইটো আৰু ভিজন ডকুমেণ্ট বা কিবা এটা নতুন সপোন দেখি কি লাভ আছে? একোতো নাই। তাৰ কাৰণে ৰাইজক সজাগ হ'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ। আমি বিটিআৰখন বা এই BTCখন ভালদৰে চলাই লৈ যাব লাগিব। অন্য ঠাইৰ পৰা যে আহিব পৰা কিছুমান বিজনেছমেন আৰু কিছুমান বেপাৰী তেখেতসকলৰ পৰা আমি ৰক্ষা কৰিব লাগিব এই BTCখন। কাৰণ আমাৰ বেপাৰীৰ পৰা এই ল'ৰা ছোৱালীৰ পৰা এই ইউথছৰ পৰা গোটেই মানে এতিয়া বেকাৰ হৈ গৈছে। তাৰ কাৰণে এইবোৰ সমাপ্ত কৰিবৰ কাৰণে আমি হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াক পুনৰ এই BTCত ৰাজা বনাবৰ কাৰণে শাসন আনিবৰ কাৰণে আমি ৰাইজক অনুৰোধ কৰিছোঁ। থেংক ইউ।